खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 सेप्तेम्बर 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन दिनै बहाबा थांनांगौब्ला जोबोर मोजां गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन गुबुननि थाखाय खहा जानांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो मोजां नङा बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोननाय नङा गोसोखौ हारसिं आरो दरसि मोनगोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननानै दिनै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन साननायफोरा जाफुंगोन सोरनिबा हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि बोर मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सुथुरखौ फेजेननो हागोन जेरावबो देरहासार जागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनजासोगारगोन वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजां नाथाय थानाय नङा मेंग्रुनाय आरो लोमजानाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन धनु राशि दिनैनि साना जोबोद मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियाव
मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां खौरां मोनगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि साननाया जाफुंनाय नङा, जिंगाया बांगोन, गोसोखौ दरसि मोनगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन, साननायफोरा देबार नांगोन, मोजां साननो रोंनाय नङा, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन, समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गोग्गो गोसोजों मोजां सानोब्ला इयुनाव मोजां मुलाम्फा मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय 3 मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729।